बोसोर 2022 मार्च दानावहाय इन्डियान गभर्नमेन्टआ ट्रेननि जाब्रबथायफोरखौ गैया खालामनो मोनसे सिस्टेम बिसोरो बेखेवदों। बे सिस्टेमनि मुंखौ बिसोरो दोनदों काभाच सिस्टेम। आरो गभर्नमेन्टआ दाबि खालामदों जे बेखौ थाबैनो भारतनि गासै रेल लाइनावहाय बेखौ अपारेट खालामगोन होननानै। दा बे काभाच सिस्टेमा मा? देखिए कवच अपने से रोकने की कोशिश कर रहा है। ड्राइवर साहब आप तो ब्रेक नहीं लगा रहे हैं। ड्राइवर साहब आप तो ब्रेक नहीं लगा रहे हैं। बे काभाच सिस्टेमा अटोमेटिक एन्टी कलिजन सिस्टेम एबा अटोमेटिक जाब्रबथायखौ रैखा खालामग्रा मोनसे सिस्टेम। बेयो गोबां इलेक्ट्रनिक डिभाइसेसजों लोगोसे GPS आरो रेडिअ फ्रिकुवेन्सि आइडेन्टिफिकेसन टेक्स बाहायनानै बे खामानिखौ मावो। आरो बे डिभाइसेसफोरा ट्रेकआवबो थानांगौ ओमफ्राय ट्रेनावबो थानांगौ। दा बे काभाच सिस्टेमा माब्ला खामानि मावगोन? ट्रेननि बांसिन जाब्रबथायफोरा जायो जेब्ला ट्रेना सिस्टेमखौ जाम खालामो एबा रेलवे टार्मिनलजियाव बेखौ बुङो सिस्टेम फास्ट एट डेन्जार। बेबायदि जानायाव मा जायो? ट्रेना गावनि लामा थांनांगौआव थाङा, नाथाय लुपखौ लानानै गुबुन लामाजोंसो बेयो थाङो। बेबायदि जायोब्ला मा जायो जोङो रोखायै साननो हायो। जानोबो हागौ बे लुपनि लाइनजोंहाय गुबुन ट्रेनाबो फैगासिनो दङ, अब्ला थारैनो एक्सिडेन्टथ' जाथारगोन। बेबायदि जाथाय सोमजिनायाव मा खालामो? काभाच सिस्टेमा ट्रेननि कन्ट्रलखौहाय गावनो आखायाव लायो। ओमफ्राय नांगौ बायदि बियो ब्रेक हमो, ओमफ्राय लासैयै ट्रेननि इन्जिनखौ स्टप खालामनानै ट्रेननि जाब्रबथायफोरखौहाय गैया खालामना होयो। नाथाय 5 मे 2023 शुक्रबार सानखालि बेलासिनि 6:50 गंथाम ट्रेननि जाब्रबथायजों 200निबो बांसिन मानसिफोरा जिउ गोमानांदों, ओमफ्राय 900निबो बांसिन मानसिफोरा आघात जादों। बियो माब्रै जानो हाखो होननानै गोबां एमपिफोरा कुइसन खालामदों जे जोंनि रेलवे लाइनफोराव काभाच सिस्टेम दङब्ला बे जाब्रबथाया माब्रै जाखो होननानै। बेनि फिननायखौ रेलवे मिनिस्टार अश्विनीआ बुंदों जे रेल लाइन टटेलनि 2% बे काभाच सिस्टेमा दिनैसिम अपारेट जानानै दङ आरो बे लाइनावहाय बे काभाच सिस्टेमा गैयामोन होननानै। दा बे उरिष्यायाव जे जाब्रबथाय जादों बियो माब्रै जादों जों एसे बुजिना लानोसै। कर'मान्डेल एक्सप्रेसआ हावड़ानिफ्राय चेन्नाइ फारसे थांगासिनो दंमोन। जेब्ला बियो उरिष्यानि बालासुर मोनहैयो, बियो सिगनेल जाम खालामदों। बियो गावनि ट्रेकजों थाङाखै, नाथाय लुपखौ लानानै गुबुन लाइनजोंसो थांनो हमदों। ओमफ्राय बे लाइनजों एसे गोजानावनो 6 मिटारसो गोजानावनो मोनसे गुड्स ट्रेना थाथ'नानै दङमोन। कर'मान्डेल एक्सप्रेसआ 130 किल'मिटार/आवार स्पिडआव थांगासिनो दङमोन। ओमफ्राय बेयावहाय बियो सौग्रावनानै कर'मान्डेल एक्सप्रेसनि गासैबो बगिफोरा थेर-बेथेर जालाङो। बे जाब्रबथाय समावनो मोनसे याशानपुर हावड़ा सुपारफास्टआ बियो हावड़ा फारसे दावबायलांदोंमोन। ओमफ्राय बियो बारग'लांखाबायमोन, नाथाय कर'मान्डेल एक्सप्रेसनि मोनथाम लास्टनि बगिया बेलथायनानै बे याशानपुर सुपारफास्टनि लास्टनि मोननै दाबाखौबो कर'मान्डेल एक्सप्रेसनि मोनथाम बगिया सौख्लायहरो। बेजोंनो गोबां मानसिया थैनाय ओमफ्राय आघात जासिननायखौ जोङो नुनो मोनदों। बे जाब्रबथाया इन्डियान्सनि गासै मेगनाव मोदै लाबोदों आरो गोसोआव दुखु लाबोदों। जों आसा खालामो इन्डियान गभर्नमेन्टआ थाबैनो बे काभाच सिस्टेमखौ गासैबो रेल लाइनावहाय अपारेट खालामगोन होननानै।